खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे माजे फवारनाय महर लासिनाबो दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरा जोबोद चेनेलावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिमा फिसा सानैजों नै स्कुलाव ओंखारबाय एसेयावनो इन्ट्र' बारनानै लाबाय साइकेलाव दङ जेथिया इनिफ्राय मा होनो मैयाथ' सानसे माने ब्लगबो बानायाखै जेबो बानायाखै मेन सराव मोनहा मोनासै इन्ट्र' मारिबाय नालाय नै मेन सराव मोनगुलायबाय आरोना आरो स्कुलाबो मोननोसैयानो ओइ थ' नै बिस्राबो बरायलांथारबाय ओइ दै थ'दो मोनफैबाय नै साइकेल सिटिना आं माबियावनो थ' हनै मा जाखो बिस्रा बिमा फिसाया जुथाया गखोना माखो फैद' थ'दो नायनानै बावनोसैलाय बेहा नै थ' मालाय फरायजोब्बाय फट' खेबसैनो आरो सिदा सिदि गनानैसो ब्लगखौ अन खालामफिनबाय ओमफ्राय सनाफोरनिहा लाइभ मुथासे मोनबोलायबाय आरोना 10 थाखानि लानानै फैदोंमोन नालाय बिमाया मोनफैलायबाय बिमा फिसा मा होनदों माजिनि फिसाजोनि ड्रेसाबा आंना खसाबफ्रा नों खेवगोन साबिखौ नंखाया नंगौहाय हर मेडिखौ आं लाथ'नो आया माबा साबि खुलिनो निसा मोनथारदों लंफान बा हा नायथारनांगौ गाथाबलायनि गोराथार नालाय बा हायाखिसै दै हाबायथ' ओमफ्राय बुवा नाथार बोलो हो आखाया बोरैबा दह'सिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ बेखौ नारनांगौब्रा बेखौ ओरै दे बोदो या जाबाय जुथाया खुलिदो बेहायनो जुथाया खुलिखादो ओमफ्राय आंना लाया आरोना या थां ओमफ्राय नै बेखौबो लांफालायदों आङो मालाबा बिमा फिसा बुरजा जाथारो नालाय ओमफ्राय सियारा थोआ जायो ओमफ्राय मा खालामनो आं गाहायाव जिरायो नालाय बेखौ ओमफ्राय बेखौ बायसान्स जिरायनांगौबा सियारा थोआबा जिरायो होननानै लांदों आरोना आङो नै फिसाजोनि जिरायग्राखौहाय थ' जाबाय फैदो दा उदै अरबोबाय ओमफ्राय साइकेलाबो एसे स्पिडाव सादों आङो ना मानिथाय फिलौआ बोरैबा मानख्लाबबोबाय आरोना नों जाथ'दो दे नै अन जालायबाय ओरै चालु ओमफ्राय इसोरनि अननायाव दिनै बिमाया जेबो संलोंनो हायाखै आरोना माने फिसाजोखौ आधा घन्टा हमार्क हरनायखौ लिरहोनानै सेससै आरो गैला फिसाजोखौ लेखा दाङोबाथायथ' आरो मा होनना बुंबावनो बेफोरबायदि गथ'खौ थ' जेबो गैखाया नै आदाराबो जोबनानै दंखायो बेफोरखौनो सिम्पोल जा दालि लाइ भाजा गथ' गथायनो आलु भाजा एवनोसै नामा ओमफ्राय ओरै एसे बुट साननायबो दं आरोना पापर दङ दावदै दङ एग्ला नो टेनसन ओंख्रिया गैया होमबाबो दानो बे एसे मेला जायो आरोना अब्लाबो गोजोननाय मोना खाराबथार माने दाख्लै जेरैहाय बे मोदोमफ्रुलायखौ मोननानै आं लखबखौ गोसोखांदोंमोन दिनैबो एकदम गोसोआ बिथिंजाय जा लेंबायब्रा माने दाउ बयलार सुनाफोर लामायावनो दाउ बयलार दखान मोनबोयोना बे फुजि एक्ट्रेसनि सेरनिया जोंहा जा अयनाय आरोना बेजों जा गोसोआ लेंखाथारबायमोन नायबायबो आङो बेसेसो बेदर दंबावो होननानै आरोना बेदरथ' दङआनोमोन ओमफ्राय एकदम हमथानानै फैथारदां साइकेलखौ लाखिथाराखै आरोना आङो जेबो नुवाखै होननाय बायदि एकदम ओरै नायनानैल' फ्लुं फैदो आङो आरोना नांला कन्ट्रलाव थाथ'दो होननानैहाय थ' दिनै बेखौनो लागावनोसै आरोना आरो आंथ' खनसेनो जाजोबनो हाया नालाय बेखौनो एसे दोनबावनोसैलाय दान्दिसे उनावनो ओमफ्राय आंना सिम्पोलसा आदारा मोनबायबो आरोना आलु बुट भाजा लाइ भाजा दालि ओंख्रि आरोना ओरै पापर एवनानै लाबाय ओमफ्राय फिसाजो ब्रह्मआ आंना गाइखेरजोंसो जागोन दायनो ओमफ्राय आलु भाजा जागोन ना जाया होबाय आङोथ' बेनो सनाफोर थुमनानै लागानोसै दालाय जानाय माने जाबाय अमा दाखालिफोर मैयाबो जेबो जायाखै सनाफोर बिदिनो सिम्पोलसा जादों आरोना दिनैबो सिम्पोलसा जादो पापरा सिख्रेम गारनाङा दे जागासै सनाफोर बेखौलाय आरो माथो देखायलायबावनो ना सिनेमा एक्सप्रेसन खालामनाय नायै जानोसै आङो जा गुस्थि गावहांबायहाय जारलासो ओरैनो महरानो मा रोखोमनिखा आरो बिनि सायाव बोथोरनि बोथोर बेमारफ्रा उजिदेरना होबाय थायो आरोना आथिं गावहांबाय गुस्थि गावहांबाय समस्या बेफोर बाथो सनाफोर ओमफ्राय जाखां लोंखां थोरस्रा सुखांस्रांनानै आङो नै कयेकथा जि सोमनाय दंमोन बेखौबो स्रां खालामबाय बेनिफ्राय दाख्लै अबेबा मोनसे ब्लगाव ओंखारदोंमोन आङो आंहा बुस्थु सफैनानै दङ ओमफ्राय साननै ना सानथामनि उनावसो बुस्थुखौ माने खेवदों आरोना आङो ओमफ्राय फार्स्टआव बिहरनाया आंना ओरैबायदि जादों बे बुस्थुआ
only स्टेनल' सफैदोंमोन ब्रा गोदाव सोरावनो बेनिफ्रायहाय बेखौ हरफिनबाय आङो रिटार्न खालामफिनबाय ओमफ्राय आरो गोदान सफैफिननानै बेखौ लगे लगे माबा मा होनो होफैनाय बे गथ'जोंनो नायखादों आरोना आङो दंना गैया नायबालाय पार्ट्सफोरखौ आगै होननानै ओमफ्राय दङमोन नालाय जेरै सोनानै दोनदों सानथाम ना मानि उनावसो माने मैया आरोना मैया आं खेवदों ओमफ्राय मैयाथ' आं ब्लग लायासै नालाय थ' दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सनाफोर र' नैबे आरोना माला आंना ट्राइपड ना मा पड होनो मोनथिलाय आंला नै ट्राइपडआनो होनो खोमा ओमफ्राय नायलाय आयौ गोजां बोथोरबाथाय बिदिनो फुङाव खुनायफोरखौ सान्दुंआव लामस्रांबाय सानसुआव थिखोलायबाय दसे खननानै दोनदोलाय दायो गानफिनदोलाय थैस महा मुस्किल आरोना खुलिखाबाय आङो मैया बेबायदि सेटिं खालामखाबायबोमोन ओमफ्राय ब्लगसो लायाखै नालाय बिमा फिसा खालामनानै नायनानै सोनानै दोनफिनदों आरोना नोंथांमोनजों आरो खनसेबाव खेवबावनोसै आरो माथोबाव मैया बिदि खुलिनाय नंखायामोन मारिनाय नंखायामोन ओमफ्राय माथो होनबावनो जिया सुखांदों मालाय मा जानो फिसालाया गाननानै दानि खुनानै स्राय दोनफैलायबाय ओंखारलायबाय सुला बेखौ गाबोनफोर सुनोसै आयौ बाराबा आंबो आइदिया मोनलाय लाहाय आवसावसो आं नुवाखै मा बायनांगौसोलै र' नै खर' थिंग्रिं गलायो रोङा नालाय बारा होरो बेफोरखौ खेवनानै फारि फारि ओरै बोखोरै जायो आरो नै फारि फारि बेसेबां गोबाव मा बे ओरै ख्रोब मारिनानै दोनफिनदो रंगाथ' आं बोखोनो ओंखारदों बिदि आरोना गोजौ जाथारो थ' गोजौखौलाय मानो नांगौ इसिबां जखानि र' मानो मोसागोन मैया मोसानानै ओरैनो खालामदों नालाय सानैजों बेखौनो नै आरो जाबावनोसै नुनाय लोगो लोगो मानसिफ्रा मालाय बाहायखांनानै खिगुखांनानै फैसा थाखा जाखांलायलांबाय जागासिनो दङ आंहा दासो बेखौ माने गोसोआवथ' सानबाय थाखादोंमोन खिन्थु आं दा माने बिहरथारबाय आरोना बे बुस्थुखौहाय साननायाथ' सानदों नाथाय माने आंनि नाथाया जाहैबाय मा आं माने एसे मोसानाय माने सर्ट भिडिअ खालामनानैहाय कन्टिनिउ खालामनानैहाय फेसबुकाव हगारनोसै बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिदि साननानै बिहरदोंमोन दा आरो जाय आंनि भिडिअखौ नायो बिसोरथ' मिथिखासिगोन आंना रुमाबो जाबादि जायगायानो थोखाला आरो बबे खना साइडआव मोसानो बिनिबो जायगाखौ नागिरना मोना आरो सिलायाव जेनेबा भिडिअ बानायनोबो सिलायावबो ज' जाजाय ज' थानाय जाहैबायना बोरैबाबा मोनलायलाङो दा बिहरनायाथ' बिहरबाय माने फिसालानि फरिखा जोबनायजों जाबजों एसे मोजाङै सर्ट भिडिअ होनोसै जिहेतु मानसिया एसे मिउजिक खोनाबानो मोदोम बाब्राबनो मोजां मोनो जालागि दाजा गेन्द्रि फेन्द्रिनो थ' बे बुस्थुखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांनोसै सानदोंमोन आरोना आङो दासान्दिथ' जोंनि गेजेरावनो मा होनो गावखौ एकदम ससियेल मिडियानि गेजेरजों फसंथानो नाजानाय गोसारहोनो नाजानाय गोबां नुगासिनो दं नङा होमबा थ' आंबो बेनि गेजेराव लोगो लोब्बा लाफानानै एसे गावखौनो गाव सुरु खालामनो जायगा एसे थब्राखौ एसे हाजिर खालामफैसै साननानै माने गोसोआव सानदोंमोन आरोना ओमफ्राय अनसायजायैया बे उननि खोथासै खिन्थु सुरु खालामनोसै होननानै सानदोंमोन आरोना नङाबाथ' आरो मानोथो नांगौ बे बुस्थुखौहाय आंनोलाय ओमफ्राय दा बबे बुहुमाव थांनानै बबेहाय मा सर्ट भिडिअ बानायनानै हगारगोन आंबो मिथिला बाट दा आं नैबे खेबनानै नोंथांमोनजों एसे ट्राइ खालामनायनोसै आरोना मबाइल गंसेल' थाजाग्रानि अबस्थाखौलाय माथो होनना बुंनो नै बेजोंनो खेबनांगौनो बेजोंनो देखायनांगौनो होननायसो जाबाय देखायनोबो लुगैयो थानोबो हाया आं जा मोनथिदों बेखौबो देखायनो लुगैलायलाङो बेहाय माने ओरै सोनोसै मबाइला ओमफ्राय ओरै नांगौबा ओरै लाबाय ओरै नांगौबा ओरै लाबाय होननायसो जाबाय आरोना जाम्बि जानथिनो सोलाय नायनोसै आं र' बिदि जागोन आरो आयौ खेबनानै ट्राइ खालामदों आं मैयाबो एसे ट्राइ खालामदोंमोन मैयाथ' ओरै ट्राइ खालामदोंमोन सर्ट भिडिअफोरनि बायदि बिदिनो ओरै ट्राइ खालामदों आरोना ओमफ्राय बेखौनो फिदिंबारि जाबाय आरोना मोजां बुस्थुआ बानाय गाज्रि नङा 700 लादोंमोनदां हेभियानो दामा साननायाथ' सानदों दा बबेहाय खालामहैनांगौ खोथाया बेसो बे बागान बारियाव थांनो मालायफोरखौथ' आं लामा सामायावबो होनाय नुयो माथो मोसानाय होनाय नुयो माथो दा साननांगौ लागै आंना बेसे आं लामा सामायावथ' आंना जानाय नङा हारसिंबाथ' जेथेने खालामनानै फैनो हागौमोन फिसाजो दंना साइडआवहाय गारि मटर फैगोन मा जानांगौ ओमफ्राय हमनो हाथ'ला सुनाफोर र' नायनोसै ओमफ्राय आं नोंथां दिनै बेखौनो आरो बे ट्राइपड गोदानाव खेबनानै लास्टआव एसे लानाय नायबाय आरोना गाज्रि मोना एकदम सिम्पोल सा ब्लग बानायबाय आङो
दिना मोजाङै मोजां थांबाय दिनाव खनसेबो ओंखारफैथाराबा नोंथांमोना एकदम गोमालांबाय सानगोन ना आंखौ बावलांगोन थ' बावजानो गिनानै आङो बिदिनो गैयाबाबो टपिक गैयाबाबो दैलि एक्टिभिटिसखौनो एसे शेयार खालामनाय जाबाय आरो ना गाज्रि मोननांला जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच